हेल' लोगोफोर, दिनै 15 आगस्ट उदांस्रि सान। दा बे उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि सिगाङाव माखासे खौरांफोर होनो लानाय जादों फुंनि। दा गिबियाव नोंथांमोननो 73थि उदांस्रि साननि गाहाम हामलायनाय साफ्रोमनिसिमबो बावहरग्रोनाय जाहैबाय। आसा खालामो साफ्रोमबो थिगैनो दङ। दा फैदो फार्स्टनिफ्राय जागायलांदिनि। फार्स्टआव नुनो मोनगोन आसामाव कर'ना भाइरासनि आपडेट। बे जाहैबाय 14 आगस्टआव गासै 6 थैबावदों कर'ना भाइरासनि गाग्लोबजानायजों। बिथांमोनहा जादों रहमत आली चौधरी, आब्दुल बेरिक, बेन्जामिन टेरेंक, उस्मान आली, रेनुका बरा आरो आब्दुल रहिम। दा बिथांमोनजों लोगोसे आरोबाव मैया गोदान सा 2706 गोदान केस मोन्दों आरो सा 2310 हगारनानै होनाय जादों। दा बेयावहाय दा दङ टटेल पजिटिभ जालांनाया 74,501, डिसचार्ज 51,693, एक्टिभ 22,630, थैनाया जाहैबाय 175, माइग्रेटआ 3 दङ। नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन रायजोनि प्राइभेट फरायसालिनि गुदि थाखोनिफ्राय जागायनानै 12 थाखोसिमनि दानारि मासुलखौ 1 मेनिफ्राय जागायनानै फरायसालि खुलिजासिम गासै 25% खमाव लानो थाखाय खावलायदों मैया डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। नोंथांमोना नायनानै लानो हानाय जागोन, बिथांनि स्क्रिनशट होनाय जादों। दा बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन दिनै भारतनि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै आसामनि गिबि मन्थ्रि पुलिस मेडेल बान्था मोनगोन गासै सा 29 पुलिस बिबानगिरि आरो सा 6 फायार आरो इमारजेन्सि बिफाननि बिबानगिरिफोरा, जायखौ आउटस्टेन्डिं सार्भिसनि थाखाय होनाय जायो। बिथांमोनखौ फै नायनानै लादिनि। बिथांमोननि सोमोन्दै मैया हगारनानै होदों आसामनि DGP बिथाङा पस्टआव। दा बाहाय नोंथांमोननो दिन्थिनानै होनाय जादों। बाहाय नुनो मोनगोन गोबां दङ। नोंथांमोना बे पेजखौ डाउनलड खालामनानै लानो, जुदि नोंथांमोना नायनो लुबैदोंबा साफा बाहाय डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै लानो हानाय जागोन। दा बेयावहाय नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों आं नागिरनायाव, आंनि नायबिजिरनायाव, अदेबानि नागिरनायाव आं सासेल' बर' सुबुंखौ मोननो हानाय जादों। बे जाहैबाय कनस्टेबल 1016 बिफाननि 11 आसाम पुलिस बिबानगिरि देरगावनि बिथाङा प्रकाश बसुमतारी। आं बेखौल' नुनो मोननाय जादों। बेनिफ्राय गुबुन गुबुन हारिनि गोजा बाहाय नायबा नुनो मोननाय जागोन। जिखिजाया साफ्रोमनिसिमबो कंग्रेचुलेसन बावहरनाय थाबाय। दा नोंथांमोना बे लिस्टखौ नायनो लुबैदोंबा डिसक्रिपसनाव लिंक दं, बेजों थांनानै डाउनलड खालामना लानो हानाय जागोन, अदेबानि स्क्रिनशट खालामनानैबो लानो हानाय जागोन। बाहाय दिन्थिनानै होनाय जादों। दानिया फैफिनदो उननि खौराङाव। दा उननि खौराङाव नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहा शुक्रबारखालि अर्थात मैयानि मोनासिम भारतआव गासै कर'ना भाइरासनि गाग्लोबजानाया 25 लाख बारलांबाय होनदों। 25,06,247 सा जाहैबाय। बेनिनो 17,70,682 साया हामफिनबाय अर्थात डिसचार्ज जाबाय आरो 48,888 साया थैनानै थांनांबाय होनदों। दुखुनि बाथ्रा। दा बेजों लोगोसे नाम्बार 5आव दङ 15 आगस्तजों सोमोन्दो गोनां पुलिस बिबानगिरिफोरनो होनाय भारत सोरखारनि गोबांथार बिफाननि मेडेल बान्थाफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव आं मैयानि जेनाखि निउस बाहाय होनाय जादोंमोन। नोंथांमोना नुवाखैबा डिसक्रिपसनाव लिंक दङ, प्लेलिस्टआव थांनानै नायना लानो हानाय जागोन निउस केटेगरियाव। दा बे बेलायावहाय आसामनिफ्राय सोर सोर दंमोन माखासे सोंथि दैथायहरदों, एबा आसामनिफ्राय बबेयाव साबेसे बेखौ सोंहरदोंमोन। दा बे बेलायाव नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनानै होनो नागिरदों। आसामनिफ्राय गासै 15 सा पुलिस बिबानगिरिफोरा मेरिटरियास बे सार्भिसनि थाखाय मोननो हागोन मेडेल। बेनिफ्राय सासेया मोननो हागोन प्रेसिडेन्टस पुलिस मेडेल फर डिस्टिंगुइश्ड सार्भिसनि थाखाय, आरो 5 पुलिस बिबानगिरिफोरा मोननो हानाय जागोन पुलिस मेडेल फर गेलेन्ट्रि। बेखौ मोननो हानाय जागोन गासै 15 आरो नैबे सासे आरो 5 गासै जयै 21 सा पुलिस बिबानगिरिफ्रा बे मेडेलफोरखौ नेसनेलनिफ्राय मोननो हानाय जागोन। आरो स्टेटनि चिफ मिनिस्टारनि मेडेलखौ आं दहायनो खिन्थाखांखाबाय नोंथांमोननि थाखाय। दा दिनैनि दिनावहाय गोबां निउस मोननायनि आसा दङ नोंथांमोननि सिगाङाव, जाहाथे आङो फोसावबाय थानो हायो। बेनि थाखाय नोंथांमोनहाबो सापर्ट खालामबानो जाबाय, नेनानै थाबानो जाबाय उननि भिडिअफोरखौ। एसेनोसै, गोजोन्थों।